jaga khoroksa ke bung nalia jotono no ani khajane hamjakma tei chobani chibaya pharo जों थांनाय 16 तारिखनि सिमिक ओ जागा जे दंडा आचुक माने दुइटा मूलत कारणे एकटा कारण खा चिनि नगर पंचायत खालायना थांमा जागाव चिनि आमतली बिसिनि बिसि अफिस साब जोनाल अफिस आईएस अफिस खबुनाय चिनि बरकनि गोबांमा एलाका खबजाक आबनो पोस्टबिट नगर पंचायत एलाकानि कारि मारनाय तै चिकनछरा एवं बरजला ग्राम पंचायतनि जे बर्डार 49 बेटालियन बीएसएफ हेडक्वार्टार खालायनाय नायमानि आबनो जों प्रतिबाद खालायनाय जे आचुक माने आबो जों तिनि पायथाक जरा चिनि आन्दोलननि पुजानि तिनि 6 दिननि माथाय कायसा सेस जों अर मिया डीएम नो कागज दैखांजाक चिनि दुर्भाग्य अबनो डीएम चिनि जों बाय मालानि प्रयोजन मने खालालिया बसनो अपॉइंटमेंट बरलिया माने जों दुइटाव अपॉइंटमेंट सानमानि दुइटाव मानेके 11टाव के 11टाव साइमान खामो 5टा के 5टा साइमान खामो 6टा साइमान खामो फियामा बहाबा हाइकुनो रिया कारिनाय बिनि एडिशनल डीएम नो कलागि थांका जाय होक अर जों जिनि बरक बाय तामले कक साना तंगबो तो जास्ट मीडिया माध्यम बरक यासाक दिहिंगे मा यासाक हाइपनो जे जोंगारा थांगिनाय किरमे चिनजाक नुगुइ फेका जे थांनाय 14 तारिखो डीएम बाय मालायनाय आं व्यक्तिगत मालायनाय जे कक सामनि आबो अनेकटा आगुकजाक जों साइमेनजा जे आरो बीएसएफ कैम्प खालायनायनि बागैनाय आरो बरकनि मटामटी 80% सामुं आगुकजाक आबो जोंनो सायावै तनो बरक जों एलार्ट मा तंनाय जों जे कोनो परकारि फानो अबनो कासै मानदारकनाय हायके खाजानि ताखुकतै बुखुकचं दिनो अ जागा बिश्रामगन्ज खोना गोबां मा जागा महाके नाजांनाय बरक जे टार्गेट खालाय तंमोनि जों साइमेनजा जों बुफो साइमान बुफां गुनजाजाक जों साइमेनजा हाय बिसिङाव बुगुरुं चाबानि जों साइमेनजा हाय जे बुफां जखन बाइक लायो जों आदिनसो साइमनो जे अ बुफां बिसिङाव बुगुरुं का हानि बागैसे नारगै मानलिया हानि बागैसे बायो होननाय छै तदरुपनो आबाहायकेनो सिनि अ हानेबो अबरक जों त्राङै दङ म सिनि 30 बছর सिगांनो बरक प्रिप्लेन खालायनाय म नाहारि पेके जोंहा 30 बছর सिगां साइमेनजा जों फायनाय 30 बছর बुसकांगो जों ताम खालायनाय नाजाकनो आबोबो जों साइमेनजा हानि बागै जों ताबो सिनि एडिसि हाबांनि तैबो जों कुबै केनो सिनि एडिसिनि जे हा तंगनो फाट मेप खालायनाय जों आबनो प्रोटेक्शन खालायनायनि बागै रेडि मा तंनाय आर जारिन जानि एलाकाव जों सिनि जानि बिसि एलाकानो जों काहामके प्रोटेक्शन खालाय मानारनाय हायके सिनि अदूर भबिष्यत सिनि जे नेक्स्ट जेनारेशन फाइनारक तेबो बिपद खालायनाय तेबो हामिया खालायनाय तेबो हामिया जागा सौगैनाय जों अ जागा बीएसएफ कैम्प खालायनायनिबो जों बिरोधिता खालाया जों अ जागा जों साइनो दङ अ जागा खालायनायनि हिंके नों कलेज खालायमानो नों खालायना हिंके हस्पिटाल खालायमानो हायके नों अर रेसिडेन्सि कलेज स्कुल फानो खालायमानो किन्तु आबनो खालाया बरक नि कायसा ब्लुप्रिन्ट खालायनाय सिनि एडिसिनि हानो बाहायके उन्नयननि मुंगै केम्पनि मुंगै गोबां मा खालायनाय जोंनो तेबो केसेप खालायमान आ चेष्टा चायतगै दङ अ जागा जों दिनै राजनीति खालायनाय जों आरो बीजेपी कांग्रेस सीपीएम मथा होननाय तंगैनाय रिसारे सिंगैनाय दङनो सिनि जागाखौ बैसे गैतलां थांदागै दङनो जों ताबुक सिनि बर्तमान जे मन्त्रि तंनाय रक सिनि बरकनि बागै हामिया साइ दङ सिनि महाराजनि बागै हामिया साइ दङ सिनि हा बाहायके प्रोटेक्शन खालायनाय थाच्चाबानो कक साया सिनि रोमान स्क्रिबाय सिनजाने मिया अमित शाह सिनि भारतनि स्वराष्ट्र मन्त्री होम मिनिस्टार भाई साइकेलाङै थाङो नर्थ इस्ट नाखि जतन देबनागरी बाय सैनाय दङ नरक त्रिपुरा सारके ताङै रोमान स्क्रिप बाय साननै अमहाय ताताल कक साइ थाङो खरकसा एसएम होम मिनिस्टार जतै नर्थ इस्ट केबो देबनागरी बाय बरु रक बादे ते केबो बरु नागरी देबनागरी बाय केबो बंनि स्क्रिप्ट खालायाको चूज खालायाको एकमात्र बरु रक सिमिसे खालायतंको ब साइकेलाङो नर्थ इस्ट जतन नाबायके होननाय अबायके सिनु बरक बाय बरकनो जों बाय सोंनो बिबेद खालायनाय आलादा खालायनाय जोंनो तेबो तला सिख्लोंनानि बागैनाय সেই दिल्लीनि থেকে आरम्भ खालायनाय ए हास्टेल जरा जोंनो ब्लुप्रिन्ट खालायनाय थोङै दङ अमन থেকে जों शिक्षा मानानाय अरन থেকে सोलोंहैनाय जों बुसकाङो आगुगैमा थांनाय आंते बारा कक सालिया जतन लेंजाक अ जागा जों आं जे सामने जों अ जागा खुसिंनानि कक रै जों दिनै अर
6 দিন আসুकमानि परे डेपुटेशन रिके मेमोरेंडम रिके किन्तु खुसिंनानि कक्रै बसकांगो सोंतेबा आंदोलन मा खालायनाय दरकार ना खांके सिंगुरो ममता बेनार्जी जे आनो इको नन्दिग्रामो मंच तांगिनाय माइचे तांगिनाय टाटा नेनुनि एगेन्स्ट आंदोलन खालायनाय टाटा रंना आजागा कारखाना खालायनाय रियांबा हाय जों दरकार ना के स्पट आसुगुनाय जों आजागा कि छपनो केम खालायनानि रियांना नांनाय आर तमुं नबरक जदि खालायनानि गांके सिनि खाखालाब सागातै कायमा खालायनाय सिनि थै खिखलाय सिनि जान प्रान खिखलायनाय आबनि परे खालायथों हायके सिनि जानो प्रान तमसाक जों खालायनाय रिया अमसों तिनि अ जागा समाय ताङै मा थांलायनाय खाजानि ताखुकतै बुखुकजों जों जतन लेंजाक 16 तारिख सिमिक लगिरि फैमानि बागै नरंनते ओइसा हानो हाइपाय फेलाय हामै रिन्याय आनि किसिसा कक सामनि अरन मोथाका